खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय गावदांनि सेनेलाव। दायो नोंथांमोननो मिनि ब्लग ना फिसा ब्लग बेखौ लानानै फैबाय आङो। दायो लोगोफोर बेलासिनि 3 बाजिदों आरोना। ओमफ्राय आंहा मोना मोनासो थांगोन सानदोंमोन, नाथाय समखौ मिलायनो हाया। थ' आगैमोनजों आङो दान्दिसे सम नलबारि थांनो होननानै ओंखारबाय आरोना। थ' आगैमोनाबो माब्लाबानिफ्रायनो लिंगासिनोमोन। दायो जोङो बिशालाव फैदों। थ' बिशालाव फैनानै जोङो मा मा लाखो नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनि। ओमफ्राय बिसोरसो लागोन आरोना, आंथ' जेबो लाखाया। थ' आगैमोना नै बेग नायदो, माने बे आगैया माने आगोलनि बेग बिनिफ्रायनो लांखादो, सेम सेम होनना देखायदो आरोना लोगोनो। आं बेनिफ्रायनो लादो जालाय। दायो बिसोरो ओमफ्राय बेग गिदिर गिदिर नागिरनो फैबाय आरोना, मानो होनबा बिस्रा क्लासा जोबनो जाबाय, थांनो जासिगोन। जिफोरखौ सिलायनाय जिफोरखौ सोना लांनो थाखाय बेग गिदिर गिदिर नागिरनो फैबाय आरोना बिसोरो। थ' दायो बेग गिदिर गिदिरखौ नागिरना मोनाखैब्लाबो नावमान फिसा फिसा मोनदों। थ' बिनि उनाव बिसोरो सेन्देल लानो होननानै फैबाय। थ' सेन्देलखौबो बिसोरो फसायासै। थ' आङो नेबाय थानो बानानै बिसोरखौ हिनजाव मानसिनि माल लानायथ' गोबाव जाखाथारो होननानै आङो नेबाय थानो बानानै गोजौ फ्ल'राव फैयो आरोना। थ' आङो गोजौ फ्ल'राव फैनानै काप थोरसि लथा बायदिसिना फाननायथिं फैबाय। थ' आङो माबा मोनसे इम्परटेन्ट बुस्थु मोनगोन साननानै फैदोंमोन। थ' नै बाबुनि थाखाय टिफिन नायदोंमोन आङो। थ' टिफिनखौ बारा मोजां मोनासै, फिसा फिसाद्राय। थ' बे फिसा फिसाखाय आङो लायासै आरोना बाबुनि थाखाय, उनफ्राव बायसिगोन बेलेगाव साननानै। मोजां मोनैखाय आङो जानाय लोंनाय आसार बायदिसिना फाननायथिं ओंखारबोबाय आरोना। बेसेबा लानो लुबैयो, जानो लुबैयो आं बेफोरखौ, नाथाय गेसावफोर जायो होननानै लाया। थ' दायो आङो आवगाय हाफ पेन्ट लांदोंमोन आरोना, 500 700नि। थ' आङो बे हाफ पेन्टखौ नायगिरफिनदोंमोन गुबुन लाबावनो होननानै, नाथाय नायगिरब्लाबो नायगिरब्लाबो बोदलाबाबो नुनो मोनाखै आरोना बे हाफ पेन्टखौ। थेवब्लाबो आङो हार मानियाखै, बेसेबा गोबाव नायगिरदों बेफोरबायदि हाफ पेन्ट मोनबावगोन नामा साननानै। थ' नायगिरदो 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 बाट नहीं मिला है मुझे। बेसेबा गोबाव नागिरखांनायनि उनाव मोनैयाव आङो बिसोरजों फैफिनबाय आरोना। बिसोरो गाहायावनो थागासिनो, मा मा नायखो मा मा थाखो जेबो खबर गैया, फनबो खालामाखै आरोना बिसोरो। थ' आङो बिसोरखौ मा लादों मा लायाखै बेफोरखौ नायफिननो थाखाय बिसोरखौ फैफिनबाय आरोना, जाबायना जायाखै। थ' बिसोर बे जायगानिफ्रायनो खारनो रोङाखै आरोना, खिन्थु आखायाव जेबो मोनसेबो लाथ'वाखै। थ' बिसोरबो सेन्देलफोरखौ मोजां मोनैखाय बिसोरबो गोजौआव थांनो होननानै, जानाय लोंनाय लायनो होननानै बिसोरबो लिफ्टआव थांनो लिंबाय आरोना। खिन्थु मानसिफ्रा लिफ्टआव खेबसेबो गाखोफेराखै, बिसोर बे खेबसे गाखोफेरबाय दाख्लै, नोंथांमोना भिडिअ नुदों जानांगौ। बे आगैया खेबसेबो गाखोफेराखै, बाखि गाखोजोब्बाय खेबसे खेबसे। थ' बिसोरो लिफ्टखौ नेगासिनो आरोना, लोगोसे आंबो नेगासिनो। बिथांमोना लाइनाव हाबनो होननानै बिथांमोना लाइनाव थालायलायो आरोना। थ' जोङो ज' हाबनानै ओमफ्राय गोजौआव थांनो होननानै रेडि जाबाय आरोना। नायदो बिसोर बेसेबा मिनिबाय ओमफ्राय लिफ्टआव गाखोनानै। बे उथिखांनाय समाव बोरैबा जायो नालाय, ओंखाय गासैबो बोरैबा मोनजोबनाय खिथाखाबाय आरोना। ओमफ्राय जोङो ओंखारफैबाय 3rd number फ्ल'राव आरोना। थ' बिसोरो एकदम जानाय लोंनायखौ गोसो होनानै नायो। ओमफ्राय थोरसि लथा हिनजावफोरनि, हिनजाव मानसिनि, सिख्ला मानसिनि आरो माने थोरसि लथाथि फैखाथारो आरोना। बिसोर थोरसि लथाथि फैनो मोनाबा गोसोआनो गोजोना। थ' बायदिसिना नायबाय बिसोर लायाबाबो, नायै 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 मा लागोन आंहाबो, नायै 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 मा लागोन मा थागोन, एकदमबारे मोनसे बुस्थु मोनबाय आरोना, मोनसे जिनिस मोनबाय आङो एकदम गोनांथिथार। नायदो लोगोफोर, आं बेखौ लाबाय, माने बे बिराद इम्परटेन्ट जानानै फैदो। जोंहानाव बिदिया गैया, माने बे गुवार मोनसेसो दङ। थ' आगैया जोंहा बडि लसन नागिरनानै हाखार जादों, मोननो थाङाखै, मुथिंदों मुथिं मायो नागिर मा। थ' जोङो 3rd फ्ल'राव बायदिसिना फिसा फिनला बुस्थु लानानै जोङो गाहायाव ओंखारबोबाय आरोना। बिसोरबो मोनसे मोननै लाबाय। थ' 2nd फ्ल'राव आगैया जोंना हासबेन्डनो गस्ला लानो होनना गस्ला नागिरफैदों आरोना, आंनिदो सेम गस्ला। थ' रायजो राजा नोंथांमोना मायबा मोनसे नोजोर होदोंना बिसोरनि गाननाय ड्रेसखौ। थ' नैसोर सानैया माने मोनसे कालारनिनो मोनसे माबानिनो गानिनिनो ड्रेस सिलायना लादों आरोना। बिसोर बेयाव सोलोंनानै मोजाङै सोलोंना। थ' आङो आवगायाव लांनाय ड्रेसा सेम पिसा दंबावो आरोना। थ' आङो बेखौ ग्रोब नुनायखाय फट' माबा बायदिसिना खालामबाय, भिडिअ खालामबाय रायजोफोर। आगैमोना 1st फ्ल'राव बाजार खालामखांनानै बेनिफ्राय ग्राउन्ड फ्ल'राव फैनोसै आरोना। थ' लानो मोनसे मोननै दंबावो होननानै बिसोरो लानो फैबावबाय। सानैसोआ बिथिं बिल खालामगासिनो, बिनिफ्राय सानैसोआ आरो बिथिं माल नायगिरगासिनो, मा लाबावबा हामगोन मा लायाबा हामगोन नायगिरगासिनो। थ' नै आगैया माने आरो गस्ला नायबावदों आरोना, लाबासो हामगोन नामा सानगासिनोमोन। ओमफ्राय नायदो लोगोफोर, बिसोरनि बेगखौ नायदो, बेबो लादो, आगैयाबो लादो। थ' बिसोरनि बेगा माने सेम सेम आरोना। थ' बिसोर बेग लांनो होननानै फैदोंमोन। नायदो लोगोफोर, बे बेगखौ बिसोरो गांनै लाबाय। ओमफ्राय नैबे आगैया बेग लानायखौ बिसोरो सेम गांनै लाबाय आरोना। थ' जोङो बिशालनिफ्राय बाजार खालामखांनानै ओंखारबोबाय। बेनिफ्राय फट' लानो होनायखाय आङो फट' थिखांना होबाय गांनैसो। थ' ओंखारबोनायसै बेफोरबायदिनो जोङो लारि लारि। दायो लोगोफोर न'आव मोनफैबाय। ओमफ्राय गावदा केमेराखौ रेडि खालामना लाना दंखायो आरोना। उदांनिखौ जायखिजाया आंनो हरनो खथा। आंना बिशालनि मिथाइ। थ' आगै सासेया दायो गावदांनो थाखाय बिशालनिफ्राय बिस्कुट लानानै फैबाय आरोना। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। उननि भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन। नायजोबनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय thank.